संनांसिगौ होननायखौ? आं मेंनानै फैदोंलै, बेनिखायनो नोंखौ संनो होदोंब्रा। ओइ बाथामै हौवा, नोंल' मेंनानै फैदों आरो आं मेंनानै फैयाखै। गावनि मेंनायाबा मेंनाय, आंनि मेंनायाबा बा खुसिजों मेंनाय। भारत सरकारानो रुल दाखाबाय जे हिनजावफोरा ओंखाम संनानै होआबा हौवाफोरा जेबो होननो मोना होननानै। हौवाफोराबो ओंखाम संनांसिगौ, ओंख्रि संनांसिगौ होननानै मोनथियाखै नामा? संनोबा सं, आं हले संनायाव गैया पाल्ला। दा मेंनाय मोनदोंब्रा, एसे संदो। आंबो मेंदों। मा जाबावगोनलै, बेवहायलाय मा जाननानै दोनदों नोंलाय? अमानि थाखाय थास' रुनानै दोनदों आं। नों अमानि थाखाय थास' रुदोंबा आंनि थाखाय ओंखाम संनो हाला आरो? बांद्राय सोंनायनि फिननाय होनो गोसो जाया आं। बाल ओंखाम संनोबा सं, सङाबाथा बाल्ला। दाबायदियाव हिनजावफोरखौ ओंखाम सङाबाबो हौवाफ्रा बुनोबो मोनला, रायनोबो मोनला बाला, मिथिबायना? र' गामियाव आइजोफोरनो मिटिं खुंनानै दा ओंखाम संनानै हो। नोंसोरोसो होनोसै आं बालनि। आरो जायफोरा फिसा हौवाफोर दङ बिसोरखौबो ओंखाम ओंख्रि संनो फोरोंनोसो खोन्थाहैनोसै आं बाल्ला। मा रुल दाबाय थायोब्रा सरकाराबो। थिगानो दे, रुल दानायाबो गाज्रि जायाखै। जों हौवा माहारियाखि सहायनो हागोन नालाय, ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो हागोन नालाय। गासैबो हौवाफोरानोथ' ओंखामखौनो संनो रोंजोबा माथो। संनांसिगोन, उपाय गैला। गावनि जानायखौलाय ना मा होनो लोगोफोर? बानलु मेदाम, नों ओरैबायदि मा बुंनाय जायनि थाखाय सिखिरिया गावनि आखाइखौ हानानै लाबाय? नोंनि खुगाया मानो एसेबां बिस गोनां बानलु? नों मानो गुबुननि गोसोखौ एसेबो मिन्थिया? मानो जेखौ खुगायाव फैयो बेखौनो बुङो? दिनै नोंनि थाखायनो सिखिरिया बेफोरबायदि थासारियाव थानांबाय। आंथ' जेबो बुङाखैना बेखौ। अब्ला मानो दिनै हस्पिटालाव थानांदों बियो? नोंखौ रावबो सहायनो हाया, मिथिबाय? नों गावखौनो जोबोद मोजां मानसि साननानै लायो, नाथाय नों जेरै गावखौनो एसेबां सानोना, एसेबां नङा, मिथिबाय? जायनि थाखाय दिनै सिखिरिया बेफोरबायदि जानांदों। नों मानो जेबो बुजिया? गुबुननि गोसोआव मा दुखु जागोन मा मागोन बेखौ मानो साना नोङो? नोंनि गोसोआ एसेबां अन्थाइ बिखा। मानो बानलु मेदाम, मानो? आं बेखौ जेबो बुङाखैथ'। अब्ला मानो बे गावनि आखाइखौ हानानै लानाय? नों माबा मोनसेथ' बुंथारदों। आं जेबो बुङाखै। जेबो बुङाखैखि जायो नोङो? नोंनि थाखायनो सिखिरिया दिनै बेफोरबायदि जानांदों। नोंनो बेफोरबायदि दायित्वखौ लानांगोन। बहा थांनो नागिरदों? बहा थांनो आंलाय? हस्टेलाव थांनो नागिरदों। नोंनि हस्टेला बन्द जायाखै होमबा? माथो हरनि 10टाबानो नोंसोरनि हस्टेलनि गेटआ बन्द जायो। अब्ला माबोरै थांगोन नोंलाय? नों बेफोरखौ सानबाय थानाङा। नोंनि थाखायनो दिनै सिखिरिया बेफोरबायदि जानांदों। नोंनो बिनि दायित्वखौ लानांगोन। आंनाव सिखिरि बिमानि नाम्बार गैया। दङबा कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। आंनावबो गैया। मा? बिदिब्ला बिनि गार्जेन गैयाबा? बिनि नखरनि मानसिफोरा मिथियाबा बोरै जानांगौ जाखो? बानलु मेदाम, प्लिज जेरैबाबो सिखिरि बिमा बिफानि नाम्बारखौ दिहुननानै फन खालामनानै खोन्थाहर। माबा मोनसे प्रब्लेम जानायखौ नखरनि मानसिफोरनोथ' खोन्थानांगौ ना? डक्टरानो बुंखाबाय माथो, बांद्राय गिनांगौ गैया होननानै। हुसाव फैबानो मोजां जागोन होननानै। अब्लाबो नखराव खोन्थाहरनांगौ, मिथिबाय? आंनाव नाम्बार गैया। नोंखौ बुंनानै जेबो लाब गैया। आंनावलाय बिनि नखरनि नाम्बारालाय मानो थानांगौ जाखो? सिखिरि, नोंना खर'नि सिक्रुआ एसे ढिला नामा? मानो आखाइ हानानै लालाबायनांगौ जाखो? बेफोरबायदि आखलनि थाखाय सुखुआ आं नोंखौ। जाम्बि। हेल' एन्टनिय', नों मानो आंनि फनखौ थिखोआखैमोन? माबा मोनसे इमारजेन्सि जानानै दङ। नों हायोबा हस्पिटालाव फैलाय, आं एड्रेसखौ हरगासिनो। आं जेबो जायाखै। नों थाबैनो हस्पिटालाव फै, लोगोसे सिखिरिनि नखरनि नाम्बार दङबा आंनो हर। अके, जागोन दे, थाब फै। सिखिरि, नों मा खालामनानै लाखो बेफोरखौ? गोरोन्थिया सोरनि? माब्रै बिदि जाखो? मानो आं जेबो हमनानैनो मोनला? बानलु बेदांखौबो दाय होनानै लाब गैया। सिखिरिया जाबायदि खोथा बुंदों बेवहाय बानलु बेदांनि दाय गैया बायदिबो मोनदों। बेराफारसेथिं बानलु बेदांनि खुगायाबो जिबायदि, बेबा मा बुंनानै लाखो? आं सिखिरिखौ गारनानै थाङा। नांगौबा बानलु बेदांखौनो थिनहरगोन आं। न'आव थांनो थां। न'आव? नों जाय रुमाव थायो बेबो नोंनि न'आनो जाबायना। आच्छा। थां, सिखिरिखौ आं नेगोन। आरो नुबायना डाक्टरा बेवहाय सानै थानो होआखै, बेनिखायनो नों थां। अके। आरो मा नायबाय थाखो? थां। अके। सिखिरि, नों मानो बिदि खालामनांगौ दे? नों मानो बिदि खालामनांगौ? मा खालामफैदों नों बेवहाय? मोसानो फैदों। बैसागु सफैबायना, बेनि रिहार्सेल खालामनो फैदों। नोंनाव कमन सेन्स गैया नामा? हस्पिटालाव मानो फैयो मानसिया? मा जाखो? खुगायाव खुसेर सोनानै लादों ना मादों? बानलु बेदां, आं नोंजों बेवहाय नांनो फैयाखै। बेयो हस्पिटालसो, मिथिबाय? आंथ' हस्पिटाल बायदि मोनाखै बेखौ। खर'आ थिगैनो दंना नोंना बानलु बेदां?
जुदि गैया अब्ला थिग जायगायावनो दं नों खर'नि इलाज खालामना लाबानो जाबाय। आच्छा बिनि पेमेन्टखौ नों होगोन नामा? नों होयोब्लाथ' जोबोद मोजां। गोनां जायोब्ला बेखौबो खालामगोन। जायखिजाया खर'खौल' थिग खालामनानै लादो नों। आंना खर'आथ' थिगानो दं। खर' मोनसेल' लानानै बरिं मोनबाय आं। आंनो राभननि बायदि 10टा खर' नांगौ। बबेबा हस्पिटालाव बानायनानै होनो हायोब्ला आंनो सार्जारि खालामनानै 10टा खर' लगायनानै हो। आगदाथिं 4 खर', आगसिथिं 4 खर', टटेल 11टा खर' बानायनानै हो। बानलु बेदां, बे समा कमेडि खालामनायनि सम नङा। थाबैनो बे हस्पिटालनिफ्राय गोजानाव था। मानो? आंनि हेन्डसाम मोखांखौ सहायनो हाया जादों नामा? ना जेलेस जादों? आंनि मोखाङा जेसेबां समायना, नों गावखौनो मा साननानै लायो मिथिया, नाथाय नों बे हस्पिटालनिफ्राय गोजानाव था, स्पेसियेलि जोंलारिनिफ्राय। आं मानो नोंनि खोथाखौ मानिनो? नों सोर? आंनि मा जायो? नों आंनि जेबो जाया, नाथाय जोंलारिया आंनि मा जायो नों बेखौ जोबोद मोजाङैनो मिथिगौ। बेनिखायनो बे हस्पिटालनिफ्राय थां। अके, जायनो मोनो होखारगासिनो माथो आंखौ। बानलु बेदां, नोंथ' बिदि डिजार्भ खालामा। जाम्बा जाबाय नामा नों? बयजोंबो बिदि होनजाबाय थानो? सोरनि थाखाय? जाय नोंखौ एसेबो नायनो हाया बै जोंलारिनि थाखाय? वाव, बानलु बेदां, नों सासे जाम्बा मार। एन्टनिया, सिखिरिनि बिमा बिफानि नाम्बार मोनबाय ना? औ, नाम्बारखौलाय मोनबायमोन, नाथाय फनानो सुइच अफसो। दा मा जानांगौ दे? डाक्टरालाय माथो बुंखो? डाक्टरालाय बुंदों बांद्राय गिनांगौ गैया होनना। थैया गोबां बोहैबाय नालाय बेनिखायनो बेहुस जानानै दङ होननानै बुंदों। माब्रैथो बिदि जाखो? नों मोजाङैनो दङ ना? औ, आंथ' मोजाङैनो दं। बे सिखिरियासो। आच्छा, मानो थाखाय बे गावनि आखाइखौ हानानै लाखो? मिन्थिया, गोबां सोंबाय, जेबोखौनो खोन्थायासै। आं सानदों बानलु बेदाङासो माबा मोनसे बुंदों नामा होननानै। थिगबो गैयाना बानलु बेदांजों, माबा माबि बुंनोबो हागौ बियो। बाहेराव लोगो मोनदोंमोन आं। मा बुंखो नोंखौ? जेबो बुङाखै, खालि हस्पिटालनिफ्राय थांनो होबाय। मोजाङानो जाबाय। एन्टनिय, नों रुमाव थां, आं बेवहायनो सिखिरिखौ नेबाय थागोन। नों गाबोन फुङाव फैबानो जाबाय। जागोन दे, नाथाय आंबो हस्पिटालावनो थागोन। आं बाहेराव थागोन। अके, गुड नाइट। गुड नाइट। आंनि हांग्रि सना एम्बु गागेब, नायनो नोंलाय गोसोम बन्दिदि खाख्रेब ख्रेब। एखनबा नुयो आं नोंखौ गलाबनि नङा बरफनि बिबार, एखनबा नुयो आं अम्बासि पुर्निमा अखाफोर गावदां। आच्छा बारु थाइबानि लारु, न' सिङाव गेस दं, बाहेराव मानो बेफोरबायदि संनानै खिथिनांगौ नोङो? बुहुमनि मानसिफोरनो माने गामिनि मानसिफोरनो मा मेसेज होनो सानदों नोंलाय? माने अमा राजाया हिनजावखौ अना होननाय बायदि? नों मा मिथिगौ? बनजों संनायनि ओंखाम ओंख्रिनि गोथावखौ गेसजों संनाय जायै जायै मानसिफ्रा बांसिनसो बेमारि जादों मिथिबाय? बांसिनसो सुबिदा लुबै लुबै माथो मानसिफ्रा बांसिनसो लोदो लोदो बेमारिफोर जादों। गोदो जोंनि आबै आबौमोननि दिनावलाय माथो गेस गैयामोन, होमबाबो मानसिफोरालाय थैयाखैमोन। दालाय माथो सुबिदाया बारा, मानसिफोरा थैनायाबो बारा। हांग्रि सना बिराद बुजियो माथो। नोंखौ बे इलेक्सनाव आङो गाखोगोनलै एबारनिफ्राय। आंनि सिगाङाव इलेक्सन टेलेक्सन बुंबाय थानाङाहाय। दे जियानो जादों आं थांनोसै, केम्पिंआव थांनांगौ। दिनै रायजो राजाफोरखौ एसे बुरखायहैनांगौ। बुरखायहैथां आरो। ओमफ्राय मा दुखु मोनबाय नामा आं नोंखौ गोसोम बन्दिदि खाख्रेब होननायखाय? नोंनि नोजोरावलाय आंलाय जेब्लाबो गाज्रियानोखा माथो। हांग्रि सना, नों जेरैखि जायाबानो आंनि बरफनि बिबारखा। हेलौ रुमबां, जागोन दे, केम्पिंआव थांगासिनो आङो। केम्पिं जोबनानै माबा मोनसे जागोन दे। दे होमबालाय दोनथ'नोसै। माथो दुमफाव लोदो बुसावसोलै। मा जानानै इसेबां फुंसोखोब्रा? नोंनि खर'खौ। आइला, आच्छा बारु थाइबानि लारु, जियानो जाया मानो आंनो इलेक्सनाव भट हो दै। आं मिथियाहाय। आं फैसा होगोनब्रा। होमबाबो आं मिथिया, जेराव मोनो बेवहायनो होलाबायगोन आं। बेफोरनि भटखौ लुगैबाय थाबा आंनो खर'आसो गाज्रि जागोन। ओरैनोबा इलेक्सनाव गिदिं गिदिं खर'आ गाज्रि जागासिनो दा साननैसो। रायजोफोरखौ एसे थगायलिनि थाखाय स्क्रिप्ट लिरहैनोसै, बिनि उनावहाय खर'खौ थान्दा खालामनो रुमबां एक्ट्रेसखौ लोगो लाहैनोसै। जेनेबा बयफ्रेन्डखौबा मा बाहाना बानायलायगोन फाग्लिया। मा ओंख्रि संदोंहाय? हाग्रानि माबा माबि खानानै बेखौनो माजों जागोन माजों मागोन होननानै एवलागासिनोहाय। थांलाय बै सियारखौ लायनानै जिरायफैलाय। दुमफाव, मानोबा फैदोंमोन जोंहानाव? माबाहाय अमा आदि हरनो नामा होननानैसो सोंनो फैदों आं। अमा आदि? औहाय हरनांगौमोन, लायोबा हरगोन आं। हामथारबायहाय, अमा आदि मोनोब्लाथ' बिराद मोजां, माथो बायनोबो हाला। अमायाबो जि दाम, फिसा मासेयाव 5,000 6,000 गाहाम होनो। औ, आंबो मिथिदों। ओमफ्राय नोंहालाय मा खबर? आंनालाय माब्रै जानांगौहाय? जाम्बि मानसि,
ओंखाम ओंख्रि संनानै दिन थांसै आरो आंहालाय। नोंथ' टिउसन लादोंमोन ना? औ लादों। रोंबाबोहाय एसे एनै रोंबाय आरो। रोंबाबो मालाय माथो जानो फरायखानाय बायदि जाया सिख्ला समाव फरायनाय बायदि। दा बायदियाव फरायबाबो लाब गैयासो मोनो माथो। आंथ' जोंहा आइनि दुखुखौ नुयोब्ला दा बायदियाव माने आङो आइनि उन्दै समाव थांफिननो मोनोमोनब्ला आरोना आंनाव बिदि पावार थायोमोनब्ला आं उन्दै समाव थांफिननानै आइखौ फोरोंहोगौमोन फरायहोगौमोन। माने आं जुदि बे जोनोमाव माने आं उजियामोनब्लाबो जेबो नंलामोन आरोना आइखौ आङो मोजां सोलोंथाइ लाहोगौमोन आरो सोलोंथाइ लायोब्ला इन्डिपेन्डेन्ट जायोबा गावनि आथिङाव गाव गसंनो हायोब्ला माबायदि फिलिंस फैयो बेखौ मोनथिहोगौमोन आं आइखौ। ओमफ्राय मा जायो आइनि लाइफआ मोजां जायोब्लाथ' मोजां मोनखागोन आरो आंथ'। अब्लाथ' नोंसानि आइया गुबुन हौवाजों हाबा जायोब्ला नों जोनोमबो जानाय नङामोनदां? औ जानायबो नङामोनदां। मानो होननानै बुङोब्ला बे लाइफआव आं आइनि जिउखौ बारा मोजां नुवाखै। बारा माने आं जोबोद खस्थ' खालामनानै जोंखौ फेदेरनाय नुदों। बेनिखायनो आं सानो दा बायदियाव टाइम ट्रेभेल खालामनो हायोबा गोदोनि दिनाव आइनि उन्दै समाव थांफिननो हायोब्ला आं आइनि लाइफखौ मोजां खालामनानै होगौमोन। आइखौ ओरैबायदि मोजां मानसि खालामगौमोन गावनि आथिङाव गसंनो हानाय बायदि रावनिबो खोथा खोनासंनानै गंग्लायनानै थानो हायै बायदि। नाथाय आं बेखौ सानोल'सो आरो सानो मालाय बहा जानो नङा होनबा? नोंहाबो दाबो सम दङ गावखौनो बेफोरबायदि गोलैसोना थानाय बायदि साननो नाङा। जिउआ जोंखौ मोनसेल'सो चान्स होयोहाय जों आरो मोनबाय थाया। देनां बुरैनानै बिसना सायाव थानानै आं मानो बिदि खालामासै होननानै सानस्लायस्लाय दानिफ्रायनो नों गावखौनो स्ट्रं खालामबानो जाबायना। नुबायना बुंनाय बायदिसो जायो अमा राजाया रुमबां एक्ट्रेसजोंसो रायलायबावदों। नंगौहाय नुनानैबो नुयै बायदिसो थायो आं। दे होमबालाय अमाखौ हरोब्ला। औ